खुलुमबाय बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी इंखं बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनो थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लिरदों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बे रादाब बिलाइयाव दङ गिबि गाहाय रादाबा आसाम आयेन आफादनि फोसावनाय बिजों बोसोन होग्रा आफाद दाबाय। बे आसाम आयेन आफादनि फोसाव बिजों बोसोन होग्रा आफाद दाबाय। सानसेयारि बड'लेण्डनि आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजन बसुमतारीयाबो आफादनि सासे सोद्रोमा। बिनिफ्राय नरेन्द्र मदिनि मन्त्रि आफादाव सर्बानन्द सन'वाल आरो रामेश्वर तेली। आसामनिफ्राय सानैया नरेन्द्र मदिनि केबिनेट मिनिस्टाराव जायगा मोनदों। सासेया जाबाय जोंनि आसामनि आगु गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो गुबुन सासेया जाबाय रामेश्वर तेली। रामेश्वर तेलीया आगोलनिफ्रायनो मन्त्रि जानानै दंखायोमोन। दा अदेबानि बिफाना सोलायबाय। बिटिसि खुंथाया गं 15 एम्बुलेन्स रानदों। बेनिफ्राय बुंदों मा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय नङा, बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय 30 लाख नोगोरारिफोरनि जौगानायनि थाखायसो खामानि मावगोन बुंदों CM प्रमद बर'। बेनि उनाव फैबाय इन्द्रेश्वर राभाया रां जाख्ल'नाया सैथो। मैया जों मोनदोंमोन इन्द्रेश्वर राभाया रां जाख्ल'नाय दाय जाबसिननायखौ नंखाय होननानै बुंदों आरो दिनै बुंबाय मंगल चौधुरिया बेयो सैथो होननानै। बेनिफ्राय बिजनीआव पुलिसनि एनकाउन्टार। बे जे खादौ गामियाव सासे हमगार्ड बिजनी थानानि हमगार्डखौ सोरबा दुथांफोरा बुथारलांदोंमोन। बिनि बुथारग्राफोरखौ उनाव मोनथिनो मोनो आरो जाय गाहाय बुथारग्रा बेखौ खारनायाव गावथारनो मोनो। बेनि उनाव जाबाय रादाबा बेहाय दङ मोनसे रादाब हाग्रामा ओनसोलखौ रैखा खालामनांगौब्ला बिफाननि मावफारियाफोरा हाग्रायावसो थाहैनांगोन, लामायाव ट्राक आवथेब्ला जानाय नङा। बे गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय। बेनिफ्राय 2030 आरो बे 2030 मायथाइसिमाव गरै सा 2,50,000 सुबुंनि जिउ खहा जानो हागौ बे कर'नायाव, बेखौ होनदों। बेनिफ्राय जाबाय जे माबाया युवराजआ बुंदों, क्रिकेट गेलेगिरि युवराजआ बुंदों मा कर'नाखौ गिनांगौ गैया, बेखौ क्रिकेट राजा युवराजनिफ्राय सोलोंनो हायो। बेनिफ्राय जाबाय चीन हादोरा म्यानमार जुन्टा सरकारनो रां हेफाजाब हरनायखौ बन्द' खालामबाय। बेनिफ्राय फैदो जे हाथरखि रायजोनि गोसोम दन्दराव जायखौ ब्लेक हल होननानै बुङो, गोमोथाव थासारिखौ मिन्थिनो नाजादों। अख्रांमायावबो सुनामि जागासिनो दं। बे सावथुन मुलुगनि मोनसे रादाब। बे जाबाय मा बलिउड एक्ट्रेस शिल्पा शेट्टीया सावथुन मुलुगनि गावनि केरियाराव जोबोरै गोजौ थिखिनियाव सौहैनो हादों। बेखिनियावनो फोजोबबाय इंखंनिखौ। दानिया जों फैदोनि अग्रदूत रादाब बिलाइयाव। बेहाय दङ मा বিতর্কর ওর দিসপুরার মুখ্যমন্ত্রীর
অধ্যক্ষতাত আশু যুৱ ছাত্ৰ এপছুৰে বৈঠকত সিদ্ধান্ত बै मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजादनि मार्कशीटखौ लानानै जि गोजोननाय गैयै जागासिनो दंमोन बेखौ लानानै बै फरायसा आफादजों सावरायनायनि उनाव जोंनि जे गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया नैबे बाथ्राखौ होनदों मा सकलोते प्रযোज्य हब मार्कशीट बेहाय बिदि लिरदोंबाबो नाथाय जों मिथिदों मा जे बे मार्कशीटजों टेटआव जिरायनो मोननाय नङा आलादा आनजाद होबावथारनांगोन बिटिएडिट गोरखा भूमिर अधिकार प्रोटेक्टेड कम्युनिटिस होननानै बुंदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोर सोर थानो मोनगोन ट्राइबेलफ्राल' नङा बेनि अनगायैबो आगोलनिफ्राय जायफोर दंखायोमोन प्रटेक्ट बे बिटिएडिआव बै जातिफोरखौ आगोलनिफ्राय थाखानाय जातिफोरखौ प्रोटेक्टेड कम्युनिटिस होननानै बुंदों बाहाय नेपालिफोराबो गोग्लैबाय आरो नेपालिफोरखौ दा गोरखा होनबाय बिनिफ्राय जाबाय मा देशत हाक पालेव कोविड संक्रमणर बर्धित प्रवणता उत्तर पूर्वत हादोर हिसाबै कर'ना भाइरासनि साग्लोबनाया एसे खम जादोंब्लाबो नाथाय जोंनि सा सानजा हादोरसाफोराव बियो गिनांगौ जानानैनो दङ बेनि उनाव मोनसे रादाब जे टकिअ अलिम्पिकर 2 हप्ता पूर्व जरुरी अवस्था जारी जापानाव टकिअ अलिम्पिका जामारथारगोन दा बिनि सप्तानि सिगांनो मा बेहाय इमारजेन्सि डिक्लेयार खालामबाय जापानाव बेनिफ्राय होनदों मा सुस्थ' भाबै क्रीड़ा समारोह सुस्थ भावे क्रीड़ा महासमारोह आयोजन दृढ़ विश्वासी आयोजन जापान जाय अलिम्पिक खेलाखौ एबार गाजा गोमजायै फालिनो लादों बिसोरो बुंदों मा खोब मोजाङैनो आरो गेबें देहाजोंनो बेखौ खुंफुंनो हागोन बेनिफ्राय मोनसे मा नासार जाने संग्रह करा फटो देखि दाबी करिले बिज्ञानी नासा आमेरिकानि जी मोनसे संजिरगिरि बे आफादा नख्रांनिफ्राय माबा माबि फट' खेबनानै मोनदों आरो बेहाय बेखौ नायनानै ओरैबादि जादों जे प्राणर अस्तित्व आसे शनिर उपग्रह एनसेलाडासत खालि बुहुमावल' नङा आगोलनिफ्रायनो साइन्टिस्टफोरा बेखौ सानबाय थादों मा गुबुन ग्रह सायावबो जिउसा थानो हागौ दा बावैसो संजिरनायाव बेखौ एसे आन्दाज खालामनो हादों जे शनि ग्रहनि जे लोगोसा ग्रह बिनि मुङा एनसेलाडास आरो बहाय बिदि जीव थानो हानायनि सम्भावना दङ बेनिफ्राय बत्सवानात अलाल विश्वर द्वितीय बृहत्तम हीरा बत्सवाना आफ्रिकानि मोनसे हादोर बेहाय खैला खनि दं मा दं बेनिफ्राय बेहाय दाखालिसो मोननो हादों जे बुहुमनि नैथि देरसिन हीरानि थुख्रा बेनोसै अग्रदूतनिफ्राय रादाबा जोङो दा थांदिनि असमिया प्रतिदिन रादाबाव बेहाय होनदों मा 15 आगस्ट पर्यन्त दिल्ली एरिब नवारिब नतुन केन्द्रीय मन्त्री जेरै जोंनि सर्बानन्द सनवाल आरो रामेश्वर तेली बिसोरजों लोगोसे आरो गुबुनफोराबो जायफोरा गोदानै नरेन्द्र मोदीनि मिरु सरकारनि मिरु मन्त्रि आफादनि जायगा मोनदों बिसोरो 15 आगस्तसिम दिल्लीखौ नागारनो हानाय नङा मोननाय नङा बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय बुंदों मा बाथार नेतृत्व बिटिआर पुनर जुजर आख्रा अस्त्रलुतर आकांक्षा जे हाथियार नांगौ थिउरियाफोरनो दा गोदानै जि बर'फोरनिफ्राय
थिउरिया हान्जा दाफिनदों मुङा NLFB बाथानि दैदेननायाव बिसोरो हाथियार नागिरनानै बे हाग्रा बिफाननि बिट अफिसफोराव गार्ड अफिसफोराव गाग्लोबनानै हाथियार सेनो हागौ। बेनिफ्राय 5 नং दफा प्रत्याहाৰৰ নামত নতুন পাক তিনি ছাত্ৰ সংগঠনের মুখ্যমন্ত্রী বৈঠকত সিদ্ধান্ত मा जाखो जे 5 नং दफाखौ गारनायनि खोथा नाथाय ओरै बुंबाय मा शिक्षक आरो साकरि मूल्यहीन विकल्प मार्कशीट दहाय अग्रदूतआवबो बेखौ आङो बुंबाय जे गासैबो साख्रियावनो बानजागोन होननानै बुंदोंब्लाबो बे फोसावगारनायल' नाथाय मास्टार साख्रियाव मोननाय नङा टेट आनजाद होनो मोननाय नङा। बेनिफ्राय जाबाय मा 16 राज्यत पेट्रলৰ मूल्य अतिक्रम करिले हतकर घर भारतनि गं 16 हादोरसाफोराव पेट्रल डिजेलनि दामा जोबोद बांबाय। पेट्रलनि दामा 35 आरो डिजेलनि दामा 9 पैसा बांदों। दा 100नि सिमनाखौ बारबाय होननानै बुंदों। बेनिफ्राय जाबाय मा সংবাদ মেলত অখিল গগৈ ইতিহাস বিকৃত কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী অখিল গগৈ শিৱসাগৰनि MLA बियो बुंदों मा जे गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया जारिमिनखौ बिकृत खालामदों गाज्रि मोखां खालामदों। मानो होनब्ला 1905 सनते असमिया भाषाक स्वीकृति दिছিল कलिकता विश्वविद्यालय कलिकता यूनिवर्सिटी बुहुम फरायसालिया 1905 जेब्ला बंग भंग जादोंमोन बंग बुखावनाय बंग सोखावनाय बे समावनो कलिकता यूनिवर्सिटीया असमिया रावखौ स्वीकृति होखादोंमोन। बेहाय श्यामा प्रसाद मुखार्जीनि बाथ्रा फैया बे जादों। बेनिफ्राय जाबाय मा অসমত গো সুৰক্ষা বিধেয়কত সদনত উত্থাপন राज्य केबिनेटे दिले अनुमोदन ते मोसौ बुथारनायखौ बन्द खालामनाय बे मोनसे आयेन बानायदों। बेहाय राज्य बा जोंनि आसाम हादोरसारि केबिनेटा गनायथि होबाय। बेनि उनाव फैदो बिजनीत आरक्षीर गुलित निहत सुपारि किलार आब्दुल खालेक बे हायर जाग्रा मानसि बुथारनो हायर जाग्रा बेखौ मैया बिजनीनि पुलिसा गावथारबाय आरो। बेनिफ्राय APSC केलेंकारिक लई लोक अधिवक्ता रहस्यजनक दुर्बल स्थिति दाय गोनांखा गाज्रि दाय गोनांखा मानसिखौ माबोरैहाय जामिन होखो नैबेखौ लानानै सारा देशावनो माबा जादों दावराव जादों। 6 बोसोरे पलायथका राकेश पलर दालाल मुफिदुलक आश्चर्यजनक जामिन बे मुफिदुल होननाया राकेश पालनि दालालसोमोन आरो बियो जामिन मोनबाय। दा माबोरै जामिन मोनखो बे बेनिफ्राय नैबे मोनसे निखा पलायनर सेस्ता जालुकबारित आरक्षीर गुलित आहत इरानी दलर बन्टी जादव होननाया गावथार जाबाय। बे इरानी ग्रुपनि गाज्रि मानसिमोन। दा जालुकबारियाव बे जाथाया जादों। बेनिफ्राय कुलगाम पुलवामा हागवारात सेनाबाहिनीर अभियान बेनिफ्राय होनदोंमा काश्मीराव 2 जवान हह निहत 5 सन्त्रासबादि जोंनि सान्थ्रिफ्राबो 2 थैदों शहीद जाबाय बिसोरो आरो 7 थिउरियाफोर गावथार जादों। बे मोनसे हाफुंसारनाय आरो बेहायनो मोनसे रादाब दङ बेंगालुरु 2 महिला हह 11 बांलादेशी ग्रेप्तार बेंगालुरुल' नङा चेन्नाई त्रिबान्द्रम कोचि पुना गवा जेरावबो बांलादेशीफोरा थांनानै दंहैयो फैखुमानानै। दा बिसोरो गावसोरखौनो भारतारि होननानै सिनायथि होयो नाथाय जेबो माबा गैया नाजावथाव गनायथाव सार्टिफिकेटफोर गैया। दा बेंगालुरु महानोगोराव 11 बांलादेशीखौ
खानो मोनदों। बेनिफ्राय मोनसे रादाब मा मन्त्री जगेन मोहনৰ ঘোষণা এতিয়াৰে পৰা খনিজাত দ্ৰব্য বিভাগৰ অধীনলৈ যাব শিলবাৰী। आगोलाव अन्थाइ बालाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि दोहोन सिङावमोन। दानिफ्राय बियो खनिजातावसो गोग्लैसिगोन अन्थाइ बालाया। होमबा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनो मोननाय नंला बिदि जाहैदों आरो। बेनिफ्राय उद्योग रक्षार दाबि जिलाय बिक्षोभ बे जे पेपार मिल बायदिसिना बे इन्डास्ट्रिफ्रा बन्द जानायफ्रा जागासिनो दङ। दा बेफोरखौ रैखा खालामनांगौ आरो फोथांफिननांगौ बेनि सार्थआव मोनफ्रोमबो जिल्लायावनो गोबां जिल्लायावनो धरना होदों, आन्दोलन खालामदों। बेनिफ्राय राजभवनाव उपाचार्य सन्मिलन राज्यपाल अध्यापक जगदीश मुखी। जोंनि राज्यपाल जगदीश मुखिया मा बुंदों? कलेज विश्वविद्यालय ठिका भित्तिक शिक्षकर नियोग बन्ध কৰিবলৈ निर्देश। दानिफ्राय आरो कुनु कलेज इउनिभार्सिटियाव कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि थिसननो मोनला। कन्ट्रेक्चुएल जाया, होयोब्ला खनसेनो होखानांगौ बे जादों आरो। बेनिफ्राय जाबाय मा मोनसे रादाब, बेखौ जोङो दोनबाय प्रतिदिनखौ। जों गुबुन रादाब बिलाइयाव फैनोसै नियमिया बार्ता। बेहाय दङ मा रादाबा शदिया ट्राइबेल बेल्टत टाइ आहम मरान मटक चुटिया गरखा सुरक्षित श्रेणीर मर्यादा। शदिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। बेफोराव नैबे जातिफोरखौ मरान मटक चुटिया गरखा बिसोरखौ प्रटेक्टेड जाति हिसाबै गनायथि होबाय, सिनायथि होबाय। बेनिफ्राय मोनसेया जाबाय आरक्षीर गुलित आहत डिब्रुगড়ৰ कुख्यात गरुसर टिक्लु खान। एखे डिब्रुगড়नि बिराद मोसौ सिखाव बा मोसौ फालांगि टिक्लु खाना डिब्रुगড়नि पुलिसनि गुलियाव जखम जाबाय, हमजाबाय बियो। बेनिफ्राय मोनसे रादाब 55 दिনৰ पाছত बारिल कोविड आक्रान्तर हार। 52 साननि उनाव कोविडजों साग्लोबजानाय बेमारिनि अनजिमाया बांबाय। 24 घन्टा देशत कोविडत आक्राন্ত 45,892। 24 घन्टानि मादाव सारा भारतआव कोविड साग्लोबजानाय मानसिया कोविड बेमारि बांदों 45,892। 45,892 आरो थैनाया 817। बिनिफ्राय जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव। बे जाबाय इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल। बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिनाव थानाय रादाबफोरानो ओंखारदों, थेवब्ला नैबे एसे गोदान। बे जाबाय मा APDCL snaps power to 1,790 consumers in city। गुवाहाटी महानगराव APDCL आ गोबां मानसिनि गोबां नखरनि इलेक्ट्रिक कानेक्शनखौ दाननानै होदों। बेसेबां नखर? 1,790 1790 मोब्लिब गोहो लाग्राफोरनि लाइनखौ। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ, बे जाबाय चाइना would be real winner if Taliban takes over Afghan reins। आमेरिकायाथ' उठायनानै लांजोब्बाय आफगानिस्ताननिफ्राय माबाखौ, गावसोरनि सान्थ्रिफोरखौ। दा तालिबाना एखेबारे गंसेनि उनाव गंसे जिल्ला गाग्लोबगासिनो दङ, गावसोरनि दखलाव लांगासिनो दङ। दा बिनि उनाव सोर थानो हागौ नैबेखौ बुंदों जे बिनि सिङाव चाइना थानो हागौ। चाइनायानो बे देरहागोन बे आरो। दा चाइनायाबो नाजादोंमोन
आरो सभियेट रासिया आगोलाव दंखायोमोन आफगानिस्तानाव सभियेट रासियाखौ आमेरिकाया होखारबाय दा आमेरिकायाबो खारबाय दा चाइना फैगोन बिदि सानदों बेनिफ्राय बे सेन्टिनेल रादाब बिलाइनिफ्राय एसेखिनिखौनो फरायबाय बेनिफ्राय जोङो असमिया खबर होननायाव फैनोसै बेहाय दङ जे কৃষি আধুনিকীকৰণৰ বাবে কেন্দ্ৰই দিব 90% ৰাজসাহায্য आसामनि आबादखौ जौगाहोनांगौ आरो बेनिखायनो जोंनि हादोरसा आसामाव 90% अनसुंथाइ होगोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय मा বিশ্ববিদ্যালয় সাহিত্য সাহিত্য কলেজৰ পৰা একাদশ দ্বাদশ শ্ৰেণী প্ৰত্যাহাৰৰ নিৰ্দেশ ৰাজ্যপালৰ জগদীশ মুখী आसामनि राज्यपाला अर्डार होदों बिथोन होदों जे थाबैनो बा देग्लायनिफ्रायनो फुं फरायसालि आरो गभर्नमेन्ट कलेजफोरनिफ्राय बा गुबुन कलेजफोरनिफ्राय गासिबोनिफ्रायनो आरो जे क्लास 12 खौ बा हायर सेकेन्डारि लेभेलखौ गारथारनांगौ बेखौ होनदों बिनिफ्राय সাংসাৰিক 15 লাখ টকা লুট কৰা প্ৰবঞ্চকক গ্ৰেপ্তাৰ ছদ্মবেশী জমশেদ আলীয়ে যুৱতী কৰ্মচাৰীক চিনাকি দিছিল অনুপ দাস নামেৰে জেললৈ প্ৰেৰণ सासे गाज्रि मानसि बायगर मानसि बेयो मानसिनिफ्राय थाखा थगायनानै जायो सांसारिनि जाथाय 15 लाख रां बे लुट खालामदोंमोन मानसिनिफ्राय थगायसुला बियो बेनिफ्राय बेजों आइजो लोगो दंफायोमोन बे मानसिनि मुङा जमशेद आली आरो आइजोआ गुबैयै बेयो दस्रामोन नाथाय नामखौ दोनदों बियो अनुप दास मुङै सिनायथि होदों आरो इनिफ्राय मोनसे दाबि जादों 10 বছৰ ধৰি সেৱা আগবঢ়াই থকা ভেঞ্চাৰ শিক্ষকৰ পদ বিনা চৰ্তে প্ৰাদেশিকৰণৰ দাবী সদৌ অসম কনিষ্ঠ মহাবিদ্যালয় বঞ্চিত শিক্ষক সন্থাৰ শিক্ষামন্ত্ৰীক সাক্ষাৎ যে 10 बोसोर सम जायफोर फोरोंगिरिया भेन्सार हिसाबै खाथिनानै दङ बिसिनि साख्रिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौ दाबि खालामदों बेनिफ्राय मोनसे जाबाय मुसलपुराव निर्मीयमान सात खहि प्राण हेरुवाले दुजने मुसलपुरनि जाथाय न' गोदान लुगासिनो दङ सात धालाय बे सात धालाया बोरैबा गुगानानै गोग्लैदों आरो सानै लेबार थैदों बे दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय मा नगाव टाउननि मोनसे रादाब बे जा नगाव नारीदे व्यवसाय ग्रेप्टार 10 हिन्जाव फालांगि बा देहा फानग्रा जों लोब्बा थानाय गासै 60 मानसिखौ नगाव टाउनाव हमनो हादों बेनिफ्राय আমেরিকাত বাঢ়িছে করোনার ডেল্টা প্রকরণের সংক্রমণ আমেরিকাত বাঢ়িছে করোনার ডেল্টা প্রকরণের সংক্রমণ ডেল্টাया बांगासिनो दं आमेरिकायाव गिथाव बाथाव जादों आरो ब्रिटेनावबो फिर बांबावदों ओरै बुंदों ब्रिटेनाव पुनर बृद्धि पाइছে করোনার प्रकोप बिनिफ्राय निउयर्कत बन्दुक सम्पर्कीय हिंसात्मक घटना 75% बृद्धि आमेरिकायाव जोबोर माबा बे हाथियार सिलाइ बारुद पिस्तल बेफोरखौ गोरलैयैनो बायनानै मोनो आरो बेजों गाज्रि जाथाय मानसि गावथारनाय आरिनायाबो बांगासिनो दङ गोबां बांदों बे 75% बांदों होननानै बुंदों बे मोजां नङा बेनिफ्राय उइम्बल्डन अन्तिम मेच खेलिले नेकि फेडारार उइम्बल्डननि थांनाय खेलायाव फेडारारा
जाय आगोलनिफ्राय चेम्पियन जादोंमोन। बेनिफ्राय बे जोब्बाय असमिया खबरनिफ्राय दाना जुग संघ बे बांला रादाब बेहाय दङ सरकारि चाकरि उच्च शिक्षा भर्तिते कार्यकर এবছরের मार्कशीट बे एखे रादाबानो नाथाय रावबो बुंनो साहस खालामाखै बे टेट साख्रिनि थाखाय आनफिट होननानै। आच्छा बिनि उनाव फैबाय कर'ना थेकाटे 23,000 कौटि जे मोनफ्रोमबो हादोरावनो कर'नाखौ मोनफ्रोमबो हादोरसायावनो कर'ना बेमारखौ होबथानो थाखाय जे रां नांगौ बिनि थाखाय मिरु सरकारा नरेंद्र मोदीनि सरकारा 23,000 कौटि रां बाजेट खालामदों। बिनिफ्राय दायित्व नियै জাহাজ পরিবহন মন্ত্রকের শীর্ষ অধিকারীদের সঙ্গে বৈঠক সর্বানন্দের। বিমান নাজাवनायनि उनावनो सर्बानन्द सनवाला गावनि बिफाननि बै अफिसारफोरजों मोनसे मेथं जदों हरखाबैनो। बेनिफ्राय जाबाय पेशादार खुनिके 1.5 লক্ষ টাকার सुपारी देवा হয়েছিল। बे बिजनेनि जाथायाव जे बे माबाखौ हमगार्डखौ फुथारनो थाखाय हायारसो लादोंमोन नालाय आरो बेहाय थाखा होदोंमोन 1,50,000 टाका। बेनिफ्राय नैबे रादाब 55 बोसोर पर सेप्सन इंलेन्डर 55 बोसोर देरहायाखैमोन 55 बोसोरनि उनाव इंलेन्डा मा इउर' कापआव फाइनालाव थांदों। बेनिफ्राय बे रादाबा एसेयावनो दोनबाय। बेनि उनाव दैनिक अखम दैनिक जन्मभूमि बेहाय नैबे आगोलावबो फरायखांबाय जोङो थेवबाबो एखौ फरायबावनोसो बेहाय एसे बुरजायै होदों। मेट्रिक आरो उच्चतर माध्यमिक परीक्षार फल घोषणा লৈ सृष्टि हुआ जटिलता आतरिल। बेहाय होनदों मा जि मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजादनि रिजाल्ट फोसावनायखौ लानानै जेंना सोमजिदोंमोन बियो जोमै खारनाय बादि खारबाय होननानै बुंदों। नाथाय थाबावदों एसे अब्लाबो बेहाय बुंनाय रादाबा जाबाय ছাত্র ছাত্রী স্বার্থৰ পৰিপন্থী চৰকাৰী অধিৱেশনৰ 5 নং দফা বাতিল কৰিবলৈ সন্মত হ'ল চৰকাৰ। 5 নং দফাखौ बोखारनो थाखाय सरकारा राजि जाबाय। अनुष्ठित নহয় বিশেষ পৰীক্ষা आरो स्पेशल बा जरखा जि आनजाद मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि बेबो जानाय नंला बेखौ होनदों। प्रयोजনৰ বিদ্যালয় আৰু মহাবিদ্যালয় ইয়াৰ চাকৰিৰ ক্ষেত্ৰত অনুষ্ঠিত হ'ব বিশেষ পৰীক্ষা। কিন্তু मा होनदों जे दोरखार जायोब्ला स्कुल आरो कलेजफोरनि फोरोंगिरि साख्रिनि थाखाय जरखा आनजाद खुंनाय जागोन। आरो बुंबावदों मा स्थानप्राप्त नाथाके मोनजि गिबि जि पजिशन फार्स्ट 10 बेयाव थानाय नङा। बे थायाब्लाबो स्टार मार्क डिस्टिंक्शन बेफोरो थासिगोन। मूल्यायনৰ मार्कशीट সকলো চাকৰিতে प्रযোज्य হ'ব। सरकारनि बुंनाय डिपार्टमेन्टनि बुंनाय बेफोरखौ आरो बुंनो हालिया। इनिफ्राय मोनसे मा अलिम्पिकत दर्शकर प्रवेश निषिद्ध जापाननि रादाब बियो अलिम्पिकर आगे आगे कर'नार संक्रमण बृद्धि अलिम्पिका जाथारगोन नाथाय अलिम्पिक जागोननि सिगांनो जापानाव कर'नानि साग्लोबनाया बांनो हमदों। बेनिखायनो टकिअ जरुरी अवस्था घोषणा टकिअआव इमारजेन्सि डिक्लेयार आरो बुंदों टकिअनि बा जापाननि माबाया सरकारा अलिम्पिकआव रावबो नायग्रा थांनो मोननाय नङा हाबनो मोननाय नङा। बेनिफ्राय मोनसे रादाब सेस रक्षा करिब নোৱাৰিলে डेनमार्का
रैखा खालामनो हायाखिसै इउर' कापर फाइनालाव इटालिर सन्मुखत इंलेन्डआ देरहाबाय 2-1 गलाव देरहादों पेनाल्टि शुटआव बे देरहादों बेनिफ्राय बे इंलेन्डआ इटालिनि बेरेखायै गेलेगोन होमबा इउर' कापनि देग्लायनि फाइनालाव इटालि भार्सास इंलेन्ड बे जाबाय बेनिफ्राय जाबाय प्रथम बाराव फाइनालाव बार्टी होननाया गिबि खेबनि थाखाय उइम्बलडनाव फाइनालाव गेलेसिगोन बेनिफ्राय रोहितर सहित इनिंस मुकली करिब मायंके ओपेनार आरो बिसोरो ओपेनार जागोन रोहितआ मायंकजों लोगो लानानै ओपेन खालामगोन मेचखौ बेनिफ्राय श्रीलंकार बेटिं प्रशिक्षक ग्रान्ड फ्लावर कर'नात आक्रान्त ग्रान्ड फ्लावर जायो श्रीलंकानि बेटिं फोरोंगिरि क्रिकेट फोरोंगिरि कच बियो कर'नाजों साग्लोबजादों बेनिफ्राय मोनसे होनबावदों मा 55 बोसोरीय अभिलेख भांगिले इंलेन्डर गलकीपार पिकफर्डे 55 बोसोराव देग्लायसो इंलेन्डनि गलकीपार पिकफर्डआ मोनसे लिरमिन रेकर्ड बानायनो हाबाय बे दैनिक जनमभूमिनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय बेनि उनाव जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बेहाय दङ राज्यर बाजेटर आगे केन्द्रीय कৰৰ अंश 5000 कोटी रां राज्यर बाजेटर आगे केन्द्रीय कৰৰ अंश 5000 कोटी रां मोजां रादाब नङा बियो जे जोंनि आसामनि जि रांबावजा आयेन आफाद बेयो फैगौ 12 जुलाइनिफ्राय जागोन दा बे बाजेट सेसन जागोननि सिगांनो जोंनो बा जोंनि हादोरसाया जि बाहागो मोननाय टेक्सनि केन्द्रीय कर सेन्ट्रेल टेक्सनि बिनिनो 5000 कोटी थाखा खमायनानै होबाय होमबा जोंहा गोबां लस बेनिफ्राय बे विधायक अपमान करिसे मुख्यमंत्री अखिल गगैया बुंदों जे एमएलए फोरखौ गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया अपमान खालामदों भाखा रक्षात श्यामा प्रसादर कोनो भूमिका नाय बिदिबो होनबाय जे श्यामा प्रसादा बीजेपीनि मानसिफोरजों जोबोद बाख्नाय जायो बाख्नायथावबो नाथाय बे असमिया भाषा रैखानि नामाव जि फोसावनाय जादों बेखौ अखिल गगैया नंजोबद्राया होननानै बुंदों आरो बेनिफ्राय जाबाय मा অসমৰ কোভিড পৰিস্থিতিক লৈ উদ্বিগ্ন কেন্দ্ৰ आसामनि कोविड हाल-सालखौ कोविड थासारिखौ लानानै मिरु सरकारा एसे उसुबादाव जादों बेनिफ्राय नतुन दिल्लीत केन्द्रीय कृषि मंत्री पशुपालन मंत्रीरे पृथके बैठकत बहिल कृषि मंत्री अतुल बरा आसामनि आबादारि मंत्री आबाद बिफाननि मंत्री अतुल बराखौ तमर मिरुनि सासे मंत्री तमर होननाय बिथाङा सुबुरुन होदों जे 90% सोरखारि अनसुंथाइ मोननोब्ला प्रस्ताब दाखिल खालामनांगोन थांखि दैथायहरनांगोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय बे आगोलावबो दङबाबो आरो फरायबावनोसै इंलेन्ड प्रथम बारावलै फाइनालाव उपनित इंलेन्डआ गिबि खेबनि थाखाय
इउर' कापनि फाइनालाव थांबाय थांनो हाथाराखैमोन दस्रासो थांबाय थायोमोन एबार थांनो हाबाय खिन्थु फाइनालाव देरहागोन ना देरहाया बेखौ बुंनो हाया मानोना इटालिखौ फेजेननो हाबासो देरहागोन इटालिया दा फाइनालाव थांनानै दं इंलेन्ड बादि बेनिफ्राय मोनसे रादाब गौरीपुराव गरु हरबा गारिलै आरक्षीर गुलि गौरीपुराव मोसौ लांखारग्राफोरनिथिं गुलि गावदों माबाया पुलिसफोरा बेनिफ्राय हाइटि जरुरी अबस्था घोषणा हाइटिनि जि प्रेसिडेन्टखौ गावथारबाय दा बेखौ गावथारनायनि उनावनो हाइटियाव मा खालामबाय इमारजेन्सि डिक्लेयार होबाय बे आरो जोङो आरो दिनैनि जे रादाब बिलाइ फरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय जे जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आंनि दिनैनि रादाब फरायनायखौ एसेयावनो दोनबाय गोजोन्थों।